इमप्लिमेन्ट जानांगौ बेखौ लानानैसो जोङो फकास पइन्टआव खामानि मावदों आरो जोंहा बेयाव इसेबो माने मेंनाय जोंहा आइके संबिजित सारा बिटिआर एग्रिमेन्टनि सोमोन्दै मा बुंखो लोगोसेनो रन्जन दैमारि सारनि सोमोन्दै आरो बेजों लोगोसेनो जेलाव थानाय माखासे एक्स एनडिपिफोरनि सोमोन्दै मा बुंखो नोंथांमोनहा बे भिडिअनि गेजेरजों मिथिनो मोनगोन। लोगोसेनो जोंहा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मानगोनां दिपेन बर' सारा बिटिआर एग्रिमेन्टखौ जुदि गोख्रैनो मावफुङाब्ला फिन आरोबाव बड'लेण्ड सोमावसारनायनि खोथा बुंदों। नोंथांमोनहा बे भिडिअनि गेजेरजों दिपेन बर' सारा मा बुंदों बेखौ बुजिनो मोनगोन एबा खोनासंनो हागोन। भारत सरकार आरो आसाम सरकारखौ आं बाख्नायो मानो होनोब्ला जों बर' बायदि बा कार्बि बायदि फिसा फिसा हारिजों बिसोरो एकर्ड खालामदों। एकर्डआथ' ओरैनोथ' जों मिन्थिनाय मोनसे हादर आरो मोनसे हादरजोंसो एकर्ड जायो खिन्थु एफा जों बायदि फिसा फिसा हारिजोंबाबो भारत सरकारा एकर्ड खालामबाय बा खालामनो गोनां जानाया बेयो बर'फोरनिनो देरहानाय बा कार्बि हारिनिनो देरहानाय होननानै आं सानो आरो दा एकर्डनि दफाफोरखौ भारत सरकारा बेखौ थाबनो बेखौ इमप्लिमेन्ट खालामनांगोन अब्लासो बे एकर्डआ जाफुंदों होननानै जों सानगोन। दा आंनि खोनानायावहाय दा 50% जाबाय होननानै बर'लेण्ड 50% जाबाय आरो दा जिहेतु दा बिजेपि गभर्नमेन्ट सोलिनानै दङ दा बिसोरनि माबानि गेजेरावनो बेखौ फोजोबनांगौ बेखौ आं जिहेतु गावसोर जों एकर्ड खालामदों बेनिखायनो गावसोरनि समावनो बेखौ फोजोबनांगौ होननानै आं बिजेपि गभर्नमेन्टखौ आं सेन्ट्रेल आरो बे स्टेट गभर्नमेन्ट लोगोसे बे एनडिएनिनो बेनिनो एलायन्स इउपिपिएल बे माबाखौ आफादखौबो आं खावलायो जिहेतु पिस एकर्ड खालामबाय बेखौथ' हगारनांगौ बेसेबां दा जेलाव हाबना दं जोंनि आगुनि आफादगिरि दियारनाब्ला सारखौ लानानै गासैखौ हगारनांगौ। बेबायदिनो भारतआबो मोनसे समावहाय उदांस्रि सोमावसारदोंमोन बे समाव माबा बेफोरबायदि जेल जानांदोंमोन बिसोरखौ गोबां हाजार हाजार मानसिया जेल जादोंमोन खिन्थु सावरायनायनि गेजेरजों बिसोरखौ हगारजोबनाय जादोंमोन। महात्मा गान्धीखौ लानानै गासैखौबो हगारजोबनाय जादों। बे हिसाबै जोंखौबो हगारनांगौ जिहेतु पिस एकर्ड खालामबाय होमबालाय जुदि जोंखौ जेलाव दोनबाय थायोब्लाथ' पिस एकर्डनि जेबो मिनिंआनो गैया बेयाव माबा गुदुं सावरायनायनि खुनु मिनिं गैया आरो आंनि बादिबा बेनिखायनो थाबनो हगारनांगौ बांद्राय बेफोरबायदि माबा मोनसे गभर्नमेन्टनि रेड टेप होनो जायखौ ना माबा बे फोलावनाय बे नितिखौ नागारनानै थाबनो हगारनांगौ आरो बेखौ आं खावलायो आंनिफ्राय। टाइम लिमिट थाया खिन्थु खोथाया जाहैबाय जे जोंनि प्रायरिटिया 2020 उनाव दुलाराय बर' फरायसा आफादनि टप मोस्ट प्रायरिटि एजेन्डायानो जाहैबाय जे बिटिआर एकर्डखौ इमप्लिमेन्ट खालामनांगौ। जेरैबायदि 2003नि बिटिसि सुक्तिनि उनाव हाग्रामा महिलारि बिथाङा पावाराव फैनायनि उनाव एबसुनि प्रेसाराथ' दङ जातीय संगठन आरो बे एकर्डखौ समर्थन होग्रा आफाद हिसाबै जिहेतु आन्दलनखौ ज' खालामदोंमोन खिन्थु बै समाव एबसुआ सहि होआखै एबसुआ मानो सहि होआखै बेफोरखौ दा पलिटिकेल मोनसे कुइसनबो खालामो। खोथाया जाहैबाय जे एबसुआ एनादार टाइमनि थाखाय आलादा रायजोनि आन्दलन खालामनांगौ बेखायनो सहि होआखैमोन आरो बै समाव बुझा बुजिनि गेजेरजोंनो जादोंमोन। दा हाग्रामा महिलारिया माखासे एकर्डनि दफाखौ मावफुंबाय माखासेखौ मावफुङाखिसै माखासे आद्रा थाबाय जों लुबैयाखै आरो जोङो मोनसे वाचडग बायदि नोजोर होनानै प्रेसार बिल्डिं खालामनानै गणतान्त्रिक भाबै जोंनि आवाजखौ जोङो प्लेस खालामदों आर्गुमेन्ट प्लेस खालामदों। इभेन जों बे लेभेलसिमबो बुंदों जे एकर्डआ टाइम बाउन्ड इमप्लिमेन्ट जायाबा एनादार टाइमनि थाखाय आन्दलन जागोन। आन्दलना जाहैबाथ' सेपारेट स्टेटनि थाखायनो जागोन क्लियार काट बेयाव खुनु लाखोमानाय सिखोमानाय गैया। दा जिहेतु मोनसे टाइम फ्रेम थायो दा बेखायनो जोंनि जि मोनसे कर्डियेल जि रिलेसन भारतनि प्रधान मन्त्रीखौ दाख्लै जोङो महोत्सबआव खाथियाव मोनबाय बिनि सिगाङाव बिथाङा माने 7 फेब्रुवारि 2020आव एकर्डखौ वेलकाम खालामनायनि जि सेरेमनि बिथाङा बाहागो लादोंमोन जेराव 8-9 लाख बर' हारिनि आरो गुबुन गुबुन हारि हारिसाफोरा बेयाव बाहागो लाफैदों
बे मोनसे आलादा प्रग्राममोन दाखालिनिया मोनसे आलादा प्रग्राम गिबि मन्थ्रि बिथांखौ जोङो जथेस्थ' गुबुन गुबुन लेयाराव जोङो प्रेसार बिल्डिं खालामनानै जोङो दिनै बाध्य'आव बेखिनिखौ मावहोनो हादों दा बेखायनो माखासे क्ल'सआ क्रिटिकेल माखासे क्ल'सआ इजि आरो बेखाय जि क्ल'सफोरा माने खोब बारा टेक्टिकेल नङा बा कनस्टिटिउसनेल एमेन्डमेन्टनि पर्यायनि जायफोर दफाफोरा माने नङा बेफोरखौ जोङो थाब थाब मावफुंनो हादों खिन्थु संबिधानिक भाबै बेयाव माने गोबां क्लियारेन्सनि गोनां जायो माने लेजिस्लेटिभ डिपार्टमेन्टनि फाइनेन्स डिपार्टमेन्टनि बा गुबुन गुबुन डिपार्टमेन्टनि दा बेखायनो माखासे क्ल'सआ जटिलताया ओंखारदों एसटि हिलनि बेलायाव कार्बिया प्लेनाव एसटि मोननांगौ बर'आ हिलाव एसटि मोननांगौ बेथ' क्लियार काट बिथांमोनाबो लिरना लाबोदों एकर्डआव खिन्थु बिथांमोननि माखासे सेक्सना दिनै बर'फोरखौ एसटि जाजानो बायो दा बेफोर माने बाधाफोरा माखासेया दङ आं सानो जे आसुनि आसाम सुक्ति जि खालामनाय दिनै माने गोलाव सम जाबाय प्राय माने 35 बोसोर बारबाय दिनैसो आसाम एकर्डनि माने बिप्लब शर्मानि रिपर्ट बायदि 62 जिफोर माने बिप्लब शर्मानि रिकमेन्डेसन दङ जे आसाम एकर्डखौ मावफुंनायनि थाखाय 6 नम्बर दफाखौ मारै मावगोन 10 नम्बरखौ बोरै मावगोन असमिया पिपल नायनि डेफिनेसना मा दिनैसो आसाम सरकारा 42टा रिकमेन्डेसनखौ फुल फेजेड मावफुंनायनि थाखाय बिथांमोना खामानि मावनो सिद्धान्त लादों व्हेरेस प्रफुल्ल महन्तआ माने गिबि इलेक्सनाव हितेश्वर शइकिया माने एकर्डनि उनाव माने सरकार सिमफायनानै फ्रेश इलेक्सन पार्टिनायनि उनाव प्रफुल्ल महन्त एकर्ड सिगनेटरिया आसुनि बै समनि आफादगिरिया माने मासि लादों 5 बोसोर सरकाराव बिथांमोना कमप्लिट खालामासै नेक्स्ट टार्माव हितेश्वर शइकिया फैबाय बिनि उनाव खेबसे आरो टार्म मोनबावबाय दा गावनि सरकार गावनो खालामनाय सुक्ति बिथांमोना बै टाइमाव मावफुङाखै कंग्रेसनि टाइम थांबाय तरुण गगैनि फैयै दिनै बिजेपिनि सरकाराव जायफोरा सिगनेटरि नङामोन जायफोरा माने बे एकर्डजों बारा डाइरेक्ट थोंजों लिंक गैयामोन आइडिअलजिया आलादा पलिटिकेल पार्टी जातीय आफाद किन्तु दिनै डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि सरकारा आसाम सुक्तिनि माने ए टु जेड बिथांमोना मावफुंनो थाखाय दारिखुमा मावफुंनो थाखाय दिनै इनिसिएटिभ लादों दा बेखायनो जोङो नागाराखै नागारनायनि बाथ्रा गैया आसाम एकर्डआ जि डिले जादों बे डिले जानायखौ जों लुबैया जोंनि एकर्डआ टाइम बाउन्ड इमप्लिमेन्ट जानांगौ बेखौ लानानैसो जोङो फकास पइन्टआव खामानि मावदों आरो जोंहा बेयाव इसेबो माने मेंनाय आरो जिरायनाय गैया एकर्डआ इमप्लिमेन्ट जानांगोन आरो बिनि थाखाय सरकारखौ नारसिननायनि बेलायाव एबसुनाय माहारियारि आफादा जोङो थोंजोङै गोख्रोङै हाबा मावलांगोन